Sini media rong no, जों जतनो नंनि media नि बिसिंतै नुखा थानाय 3 तारिख महिलानि दिन आगरतला हाय जागावा सिनि खरकसा ट्राफिक पुलिस ऑफिसर बनो जे बुनि दफानि बररक हेके वानजि बसंनि बररक देबरमा सुद्रि पोट हनै जाता हनमानि अबनो जों बेलायखे सिनाव खुमलंनै जों आपनो बेलायखे जों अर खानांगो तांगै अ जागावा देबरमा सुद्रि पोट नानि नां अबनो बागैनो जों विशेष खायो अ जागाव जों अबनो दुख नांगनै तिनि जे रैली खायो तामनि बागै हिगाय जों पुलिस ऑफिसर सि कुनु सेफ करे हिगाय पुलिस ऑफिसर न जा चातै जे मुसुतै हनै मानो हिगाय जों साधारणत ग्रामाव थांनाय रखसिनि पब्लिक रक जों तामंनाय बिनि भबिष्यत तामंनाय बिनि अबायके हानों पिनां खलायजक तंगाय जों जारा जाति प्रशासन तंनाय अ हानि बिसारक जों तामंनाय अबनि बागैनो अ पुलिस ऑफिसर न दाति दाति जे हनै रक न जे दाति दाति खलाय मा रमनाय अबन चिनि डिमांड अबन बागै जदि रम या हंगाय जों अ खुमलुं बासिङै जों अरने जे एडीसी हेडक्वार्टर नै जों अबने बागै जों कन्टिन्यू जे आंदोलन खलाय तंनाय बनो जे रम या साक रमै शास्ति रे साक उपयुक्त शास्ति रे साक पने जों अबने या कारिया तामनि बागै हंगाय जे खरकसा तिप्रासा नुगै अमाके जे चातै मुचुंतै हनमानि अबनो जों चाजागिया बनि बागै अर वानसा तिप्रासा हायके जों तिप्रा हाव तंनाय रक सिनि बागै जों कुनु सेफ करे अब छुदु तिप्रासानो सिमि अपमान खलाया हायके देबरमानो सिमि अपमान खलाया अब चिनि राज्य सरकार हायके चिनि जे गवर्नमेंट तै तंनाय बंनिबो अब हायके अपमान नङै दङ अबन बागैनो दुसि खलायनाय रङ जैसे जैसे खमन रब नाय अबन चिनि मेन तिनि डिमांड अबन बागै तिनि जों इमारजेंसी जे अब हाय बलायखे दुखु नामन बागै जों अब हाय प्रोटेस्ट रैली मा खलायो हामबाय मुङै एफआईआर रंखा एफआईआर बाय सिमिया एफआईआर खायमा बाय जों टोटली अरेस्ट मा खाने दति दाति खलाय अरेस्ट मा खाने चिनि डिमांड अबन तंनाय अरेस्ट मा खायनाय अरेस्ट खायाचाक पंजाब जों अबन चिनि जे आंदोलन तंनाय अबन बागै जत्त अतिरप्रा हास्तनि जत्त तिप्रा सारक न आं अबन कयनाय तिप्रा सारक खानांनानि कक अब कुनु अर जों देबरमा सिमिया तिप्रासा ngनो सिनि अब हायके डिमांड अब हायके जों साग नांगिया खक नांगिया खायजाक माने जेतिन तिने जों अ जागावा हानां पिनां खायजाक माने अबसे सिनि मेन तिनि दुखु नांमानि कक अबन बागैनो तिप्रा सारक
जों अरो देब्रमा रियां जमाते जैसे पन अरो सुरु देब्रमा ना सिमी हिनमाया त्रिपुरा सानो जे हिनमानि खलायो अबनि बागैनो जों अबनि कठोर शास्ति कठोर तो कठोर शास्ति रनान बागैनो जों दिनो माय डिमान्ड खायो बनि बागै ताखोक्ताय बुखसां जों अबनि याकावै सारा त्रिपुरा गनाङैनो अबहाय जुदि जातीयता बाद हेके जोंना माने जातिना तै हिंसा खायनाय दांगा खायनाय हेके जों त्रिपुरा हास्तेव तंनाय जत बर रखना जे अबहाय के त्रिपुरा सर नपरै हानां पिनां नांनुया सामाने पुलिस नि अफिसार नपरै सेफ खायमाने पाब्लिक नपरै जा जाते खायमाने अबनो बन्द खायने त अबन बागन जों राज्य सरकारनो मेसेज दुबो अबहाय जे हामिया खायनाय दुसि खायने रंनो दाति दाति खालाय बनो रमै शास्ति रंनो कठोर तमक शास्ति रंनो बागै जों डिमान्ड खायो अबतो जों नुखा नंनि मीडिया नि बिसिं जों नुखा चिनि बरम गोनां डेविड मुरासिं जे बर साइचुनो प्रोटेस्ट खायके अब तो चिने कोनो पार्टी बाया चंगरा पार्टी बाया अब जे मुसुम तो जेहतो चंग त्रिपुरासा हिसाबै ब देब्रमा yang माने बहुत मुरासिं हायबनो त्रिपुरासाबले त्रिपुरासा नङैसे जुदि हंजा खंगाबो कोनो देब्रमा जमातिया फन हंतों देब्रमा हंतों कलाय फन हंतों जेसे फन चंग त्रिपुरासा नै खमबा अब कोनो चंग पार्टीनि न चंग हारि तलिया अब पॉलिटिकल चिन कोनो सम्बन्ध करे एचे चंग अ त्रिपुरा हानि त्रिपुरा बुसाङै त्रिपुरा सांगै जों अब प्रोटेस्ट खायो बनि बागै ब खालाय क्या काहाम कक जों अबनो तैनो बनो सरङै खैमा बुया जेहेतु त्रिपुरासानि बागै जों अब खालाय त्रिपुरासानो अमाहाय खालाय माने जों जस्टिस नायो राज्य सरकारनि थिनि जों जस्टिस नायो राज्य सरकार अबनि जवाब मारनाय हेके राज्य सरकार अबनो तै दोषी खनाय रावनो दादि एरेस्ट मा खायने अबनो चिने तिनि नाव मेसेज दंनाय बाय